आंहाबो गंसे गोजोन नखर दङमोन, जेराव बिमा बिफा बिदा बिबाजै आंनि बिसि फिसा जयै अनलायना संसार जायोमोन। नों जुदि बिदि खालामारोब्ला आं बे नखराव थानाय नङा। आंनि मुङा माबा मावो आं माबा माबि, आं मानसि मोजांसो। आंबो आंनि थाखाय मोजां, बे हिसाबै आं मानसि मोजां। नों आंखौ होबथाग्रा सोर? नों आंखौ होबथानो सिगां थां। बर' समाजाव हिनजाव गथाय लानायखौ स्ट्रंलि होबथाग्रो, बिनि नामखौ होबथा। दावराव बुंदों। नाथाय पापा, नों थैब्ला आं सोरजों थागोन? नों माब्लाबाबो दाथै दे। लोगोफोर, बिथां सपन कुमारजों बिथोन होजानाय गोदान रादाय सावथुनखौ थाबैनो नुनो मोनगोन। बे सुपारहिट सावथुनखौ फैगौ 19 सेप्तेम्बर सानखालि रिलिज खालामनाय जागोन। लोगोफोर, बे बर' हारिनि इयुन जोलैजों लोब्बा थानाय बे सुपारहिट सावथुनखौ सुजुदों बिथां एटिजि दैमारि। बे सावथुननि स्क्रिप्टखौ बानायदों बिसोन महिलारि आरो सपन बिथांमोना। लोगोफोर, बे सावथुननि ट्रेलार ओंखारनाय लोगो लोगोनो बयबो नायनो थाखाय हांखुर जानानै दं। बे सावथुननि काहानिया जोंनि बर' समाजाव खनले खनले जाफ्लेबाय थानाय सिख्ला मानसिया हाबा जानाय हौवाजों दोनखारलायनाय, जुलि जानाय, बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिनि सेंग्राफोरा गुबुन जायगायाव खामानि होगोन होननानै लांनानै फानहैनाय, बर' समाजाव सिख्ला गोमानाय, बेफोर गासैबो बे सावथुनाव बेरखांदों। बेफोरबायदि जाथाय जाबाय थानायखौ सावथुननि गेजेरजों दिन्थिफुंनानै फोसाबनो नाजादों बिथां एटिजि दैमारिया। लोगोफोर, माबायदि लामाजों थाङोब्ला गावनि गोजोन खुसि नखरा थेर बेथेर जालाङो, बेफोरखौनो गोथौयै फोरमायदों। लोगोफोर, बे सावथुनाव हिर'नि रल खालामदों गोदान महरगिरि एटिजि दैमारि बिथाङानो। हिर'इननि रल खालामदों अनसुमै आरो जेनिफार बिथांजो मोना। बे सावथुननि मेइन रलाव दं थाख्लाय, जिमनि, दिपेन, सपन, सन्जिब आरो दिल्ली टु बड'लेण्डआव दाखुनि रल खालामग्रा दावराव, रेबेल बिथांमोना जोबोद बाख्नायथाव एक्टिं खालामदों। बे सावथुननि मेथाइखौ रोजाबदों सुलेखा, कपिल, मोनसोम, हिमा, नितामनि, धनन्जय आरो अजय बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बे सावथुनखौ गोबां बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा सुबुंफोरा नायनो होननानै नेनानै दं। बर' गामिनिफ्राय टाउन सोहोराव थाहैनानै माबायदि नखरफोरा सिलिंखार जायो बे सावथुनाव बेरखांदों। लोगोफोर, नोंथांमोनाबो बर' सावथुन नायनानै मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय।